खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन 5 बोसोरनि उनाव बीपीएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव आगान होफैदों। बीपीएफ दोलोआ मोन 28 मासिआव देरहासारनायनि उनाव सोरखार दानायनि हाबाफारिखौ माबोरैहाय लांगोन बेनि सायाव पीएमबी मिटिं लादों बीपीएफ दोलोआ जेराव बीपीएफनि गोदानै देरहासार जानो हानाय एमसीएलएफोरजों लोगोसे बीपीएफनि गागि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। गिबियावनो बिथांमोना जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानाय जाथायखौ लानानै आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय बिथांमोननि थाखाय 1 मिनिट कन्डलेन्स खालामदों। नैथियाव समायखिरा लानायनि सिगां दतमायाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बीटीसी सेक्रेटारियेटआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावगोननानै थांखि लादों। थामथियाव बीटीसी बिसायख'थियाव बीपीएफ दोलोखौ मदद होनायनि थाखाय बीटीसीनि गासैबो रायजो राजा समाज आरो धोरोमनि आफादफोर दोलोनि सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि लेभेलनि लिडार आरो वार्कारफोरजों लोगोसे वमेन इउथ बीएसयू बुथ कमिटि गासैनिसिमबो साबायखर बावदों। ब्रैथियाव हाग्रामा महिलारिखौ बीपीएफनि लेजिस्लेचर पार्टीनि दैदेनगिरि महरै गोदानै सायख'जानाय एमसीएलएफोरा सायख'बाय। रिहन दैमारिखौ बीपीएफनि लेजिस्लेचर पार्टीनि डिपुटि लिडार महरै सायख'बाय। देरहासार बसुमतारीखौ बीपीएफ लेजिस्लेचर पार्टीनि चिफ व्हिप हिसाबै सायख'बाय आरो महेश्वर बसुमतारीखौ बीपीएफ लेजिस्लेचर पार्टीनि सेक्रेटारि महरै सायख'बाय। बाथियाव दङ 3 अक्ट'बराव बीपीएफआ सोरखार दानो थाखाय गाबोन गभर्नरनिसिम थांगोन आरो बिथांखौ चिफ गेस्ट महरै नुजाफैनो हांख्रायगोन। दथियाव दङ 3 अक्ट'बराव बीपीएफआ सोरखार दानायाव गिबि मन्थ्रिखौ स्पेसियेल गेस्ट महरै हांख्रायगोन बेनि थाखायबो गाबोन बिथांखौ लोगो हमगोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो 3 अक्ट'बराव समायखिरा लानायाव आसामनि गुबुन काउन्सिलनि गाहायफोरखौ लेंहरगोन राजखान्थि दोलोफोरनि गाहायफोरखौ लेंहरगोन समाज आरो धोरोमनि आफादफोर लोगोसे त्रिपुरानि राजा प्रद्युत बिक्रम मानिकिया देबबर्मा बिथांखौ लेंहरगोन होननानै फोरमायथिदों बीपीएफनिफ्राय। एडीआरए आनजादजों लोगोसे सावस्रि बिफान आरो गुबुन आनजादफोरनि फिथाइखौ माब्ला फोसावगोन बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि एडीआरए आरो गुबुन आनजादनि फिथाइ आरो एपइन्टमेन्ट लेटार गथायनायखौ 10 अक्ट'बरावनो होनो सानदोंमोन नाथाय जुबिन गार्गआ हरखाबै रुंसारि जानायनि जाहोनाव उन जानो गोनां जाबाय होननानै फोरमायथियो बेनिखायनो गोदानै अक्ट'फोरखौ फोसावफिननानै होयो गिबि मन्थ्रि बिथाङा। गोदानै अक्ट' फोसावफिननाय बायदिब्ला एडीआरए ग्रेड 3 आनजादनि फिथाइखौ 10 अक्ट'बराव होनाय जागोन आरो ग्रेड 4 निफ्राय 5,000 पस्टनि फिथाइखौ 15 अक्ट'बराव होनाय जागोन। बेनि अनगायैबो सावस्रि बिफानाव गुबुन टेकनिकेल नन टेकनिकेल आनजादनि रिजाल्टखौ 12 अक्ट'बरनि सिगांनो फोसावनानै होगोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। एलिमेन्टारि स्कुलनि फोरोंगिरि आनजादनि फिथाइखौबो 15 निफ्राय 20 अक्ट'बरनि गेजेराव फोसावनानै होनाय जागोन। बेनि सिगांनो ग्रेजुवेट टिचार आरो पस्ट ग्रेजुवेट टिचारनि फिथाइखौ 15 अक्ट'बराव फोसावनानै होनाय जागोन होननानै फोरमायथियो। ग्रेजुवेट टिचार आरो पस्ट ग्रेजुवेटनिया जाहाथे एलिमेन्टारि स्कुलनि फोरोंगिरिनि पस्टखौ आवग्रिनानै लाया बेनिखायनो ग्रेजुवेट टिचार आरो पस्ट ग्रेजुवेट टिचारनि रिजाल्टखौ 15 अक्ट'बराव होनाय जागोन होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो साब इन्सपेक्टर आरो फायार ब्रिगेडनि रिजाल्टखौ 10 अक्ट'बराव फोसावनाय जागोन। आसाम पुलिस ABUB कनस्टेबलनि रिजाल्टखौ बे दाननि गेजेरावनो फोसावनो सानदोंमोन नाथाय गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय टेम्परारि माखासे बादा सफैदों बेखौ क्लियार खालामखांनायनि उनावनो होनाय जागोन होननानै फोरमायथियो आरो अक्ट'बरनि 25-26 नि गेजेरावनो एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायगोन जाहाथे नभेम्बर दानावनो साख्रियाव जइन जानो हायो होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। बीटीसी बिसायख'थिया जोबनानै थांबाय बीटीसी बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायाबो जोबनानै थांबाय आरो सोर सोरखार दागोन बेयो रोखा जाबाय। बीटीसीआव जादों बिसायख'थि ओजोंहाय बिनि गोहोमा गोग्लैदों बीटीसीनि बायजोआवबो। कार्बि आंलंआव ABSU अफिसनि मावख'आव बमा गावनाय आरो न'आव बमा खुबैहरनाय जाथाय जादों होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि थांनाय बीटीसी बिसायख'थियाव बिचार गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनाय बा मावफुंनायनि थाखाय थोंजोङै UPPL दोलोखौ मदद होनाय जादोंमोन। बेखौ लानानैनो कार्बि आंलं जिल्ला ABSUनि मावख'नि लांगोनायाव
माखासे सुबुंफोरा बमा गावदों। बेनि अनगायैबो एबसुनि मावख'नि सिङाव बमा खुबैहरदों आरो एबसुनि दैदेनगिरिफोरनि न'नि लांगोनायाव बमा सावदों आरो न'आवबो बमा खुबैहरदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। कार्बि आंलं जिल्ला ABSU मावख'नि अनगायैबो लांहिम दखरा एबसुआवबो बेबायदि जाथाय जादों होननानै फोरमायथिदों। जायफोर सुबुंफोरा बेबायदि खालामदों बिथांमोनहा जाहाथे गाबोननि गेजेरावनो निमाहा बिफैयो बेनि थाखायबो बुंथियो, नङाबा आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो बुंथियो एबसुनिफ्राय। हाग्रामा महिलारिनि देरहानायानो NDAनि देरहानाय, बे खोथाखौ बुंथिबाय गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। हाग्रामा महिलारिनि गेजेरजों दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव BJP बा NDAआ मोजां फिथाइ खालामनो हागोन बेनि इसारा होदों गिबि मन्थ्रिया। हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दि BTADनि मोनब्रै मासिया NDAनि आखायावनो दङ, जायनाखि BTCआव बिधान सभानिया 15 मासि दङ बा बियाब दङ, बेयाव मोजां फिथाइ खालामनो हागोन होननानै फोरमायथियो हेमन्त बिश्व शर्माया। हाग्रामा महिलारिया सोरखारखौ जाहाथे मोजाङै दालांनो हायो बेनि थाखाय मदद होगोन BJP सोरखार बा आसाम सोरखारा होननानैबो फोरमायथियो। हाग्रामा महिलारिया जोंनि पार्टनार, BPFआ जोंजोंनो दङ आरो जोंजोंनो थागोन होननानैबो फोरमायथियो हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। ओजोंहाय BPF दोलोआ BJPजों पार्टनार बा लोगो जागोन ना जाया बेनि सायाव दासिमबो सावरायनाय जायाखै होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। सोरखार दानायाव गिबि मन्थ्रिखौ लेंहरनायनि बिबान दं, बे लेखायै लेंहरगोन होनना फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। BPF दोलोआ सोरखार दानायाव गिबि मन्थ्रिया मदद होनायखौ मोजां मोनदों। गासैबो राजखान्थि दोलो आरो गुबुन गुबुन दोलो आफादफोरा जोंनि सोरखार दानायाव जोंखौ मदद होयोब्ला बेखौबो जों बरायो। BPFखौ GSP, कंग्रेस, AIUDFआबो मदद होदोंमोन, बेनि थाखाय बरायदोंमोन, नाथाय BPFआ एलायन्स जायाखै होननानैबो फोरमायथियो। BPF दोलोआ गोबां मासियाव देरहासार जानो हानायनि सायावबो हाग्रामा महिलारिया फोरमायथियो दि जों BTCनि रायजो राजानि आंखालखौ बुजिगौ, बेखौ नोजोर होनानै गेरेन्टि होनानै BPFनि इस्तिहारखौ फोसावनाय जादोंमोन, जायजों गासै रायजो राजाया गोजोनदों आरो बेनि थाखायनो गोबां मासियाव देरहानो हादों आरो जों जेरैबायदि रादाय होदों बेबायदि खामानिखौ मावलांगोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया। ओजोंहाय प्रमद बर'आ BTCनि रायजो राजाफोरनो रादाय होनायनि मादाव मोनसेबो खामानिखौ मावाखै होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। BTCआव UPPL दोलोआ 5 बोसोर सोरखार सालायनायनि उनावनो जेननो गोनां जाबाय। UPPLनि जेननाय आरो BPFनि देरहानायखौ गनायबाय प्रमद बर' बिथाङा। BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआ जेननायनि उनाव प्रमद बर' बिथांनि खौरांगिरि मेल बयनिख्रुइबो बांसिन मासियाव BPF दोलोआ देरहासार जानो हानायनि थाखाय BPF दोलोनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरो प्रमद बर' बिथाङा आरो BPF दोलोआ जाहाथे BTCनि रायजो राजानि थाखाय गोबां खामानि मावनो हायो बेनि थाखायबो आसा फारियो। UPPL दोलोआ गोजोन, खौसेथि, रैखाथि आरो जौगानायखौ लानानै गोबां खामानि मावदोंमोन। 5 बोसोर गोबां खामानि मावबाय आरो गोबां थालांबाय होननानैबो बुंथियो। रायजो राजानि जि थांखि बेखौ जों गनायबाय होननानै जेननायखौ गनायो प्रमद बर' बिथाङा। UPPL दोलोआ मानो जेननो गोनां जाखो बेखौ लानानैबो प्रमद बर'आ बुंथियो दि जानो हागौ जों BTCनि रायजो राजानि गोसोनि खोथाखौ बुजिनो हायाखै, नङाबा बबेबा नङा बबेयावबा थालांदों, बेखौ बुंथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसेनो 2020 मायथाइयाव बिथार गोरोबथा जानायखौ मावफुंनो थाखायबो खावलायो आरो मावफुंनायाव मदद होनो थाखायबो खोथा होयो आरो गोनां जायोबा बिथांमोनजोंनो गसंफागोन होननानै बुंथियो। बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुंनानै होयो बेनि थाखायबो आसाम सोरखार आरो भारत सोरखारनिसिम खावलायो होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। थि समाव गासै हारि माहारिनि दैदेनगिरिफोर आरो दोलो आफादफोरजों BPFआ मोजां सोमोन्दो लाखिनायनि थाखाय दिनै बेबायदि फिथाइखौ BPF दोलोआ मोननो हादों। बे खोथाखौ बुंथिबाय मोनसे समनि हाग्रामा महिलारिनि आंगो नाथाय BTC बिसायख'थियाव सुथुर जानाय खाम्फा बरगयारी बिथाङा। BPF दोलो एंगारनानै गोरोन्थि मावदोंना मावाखै बेनि सायाव फिननाय होनायनि बे समा थि नङा होननानैबो बुंथिबाय बिथाङा आरो BPF दोलो एंगारनायनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि जोंनि गेजेराव गोरोबलायनाय गैयै जादोंमोन। जों हास्थायदोंमोन दि BTCआव राजखान्थि भाबै जाहाथे ज' जायो आरो बेनि सायाव UPPLआव थानानै खामानि मावनो सानदोंमोन, नाथाय हाग्रामा महिलारिया बे बिसायख'थिनि गेजेरजों खौसेथि बा ज' खालामनायनि खामानिखौ गोबां सिगां फारसे लांबाय होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। हाग्रामा महिलारिया जाहाथे BPFखौ गोख्रोङै लाखियो बेनि थाखाय खावलायो। जुदि मोजाङै सालायलाङोब्ला गासै BTCनि मददखौनो बिथाङा मोनगोन आरो बिथाङा खाबु होयोब्ला गोबां दोलो आफादनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरा बिथांजों खामानि मावगोन होननानै बुंथिबाय खाम्फा बरगयारी बिथाङा। रायखांनो गोनांदि BPF दोलोआ मोन 30 मासियाव देरहासार जानो हादों होननानै मैयानि सानाव बे चेनेलनि गेजेरजों फोसावदोंमोन। मानोना बै समसिम गोबां गोनो गोथोआव दंमोन।
आरो काउन्टिंआबो माखासे जायगायाव लिडिं जानानै दंमोन बेनिखायनो गासैबो रोखा जायाखैमोन नाथाय स्टेट इलेक्शन कमिशना रोखायै फोसावनानै होबाय BPFआ मोन 29 मासियाव देरहासार जानो हादों BJPआ मोन 5 आरो UPPLआ मोन 7 मासियाव देरहासार जानो हादों बबे बियाबाव सोर बिजाथिया देरहासार जानो हादों बेखौ नोंथांमोनहा स्क्रिनावबो नायनानै लानो हागोन आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशन डायबेटिक रेटिनोपैथी ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया मेडिकेल रेटिना ग्लुक'मा इभेलुएशन अकिउलोप्लास्टी फार्मासी आरो अप्टिकेलबो दङ बेनि अनगायैबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्शन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशलिस्ट MBBS MS अप्थाल्मोलॉजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी पेक सर्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949999 खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन